हेल' लोगोफोर नै आंहा दायो टमेट'जों थास' बिथुरि एवगासिनो आरोना लोगोफोर एसे एवनानै दै हरनोसै ओमफ्राय दै गुदुं फुदुंना लाखाबाय थास' बिथुरिया गोरलै गोरलैथारमोन टमेट' थाइसे होफाबाय एवगासिनो दायो मोजां एवना लानानै दै गुदुं हरनोसै आरोना गोथाव मोनथारो आं लोगोफोर थास' बिथुरिखौ नोंथांमोना गोथाव मोनजायोना मोनजाया दायो दै हरबाय आं एसे दैखौ एकदमबारे फोरानजोबगोन आरोना लोगोफोर खोबना हरनोसै सामब्राम गुफुर बानलु एसे देनानै हरनोसै आरोना नै फारसेथिंजा मैयायो बोरमा आथिं सुप बानायदोंमोन नालाय हासबेन्डआ आंनि थाखाय ओमफ्राय इनो दंबावो आरोना इखौ गुदुं खालामना होनोसै आङो हासबेन्डनो आं जाथ'ला इखौ आं थास' बिथुरिजोंनो जागोन आरोना दहनना दोननोसै आं नै टमेट' फिसा फिसा एवनानै बानलु एसे ज्रो ज्रो होबाथाय गोथाव जायो आरोना बेबो जानो टमेट' फिसा ओमफ्राय आलु फिसा लाबोलायबाय नै लकेल आलु फिसा फिसा बायनानै लाबोलायबाय नै लकेल आलु दुन्दिया ओमफ्राय नैबेलाय माथो मानि मुनिबो बायनानै लाबोदों नै मानि मुनिखौ आं जायो नालाय लाबोबाय थायो मानि मुनिखौ बायनानै मानि मुनि गेदेर ओमफ्राय बिथिं नै जारिबो बायनानै लाबोदों दाउजों जानो होननानै लकेल दाउजों जानो होननानै बायना लाबोदों आरोना जारिजों दाउजों जानांगोन माला जानाय जायो दिनै जानाय जायो ना गाबोन जानाय जायो दासो बाजार बानायनानै मोनफैदों जोंहा ओमफ्राय नै आंगुर गोसोम लाबोलायबाय आंनि थाखाय आंगुर गोसोम दायो ओंखाम जाखांनासो जासिगोनहाय थास'आ मोनबाथाय ओंखामखौ जाग्रोनोसै आङो थास' बिथुरिया मोनबा ओमफ्राय आरो थालिर लाबोलायबाय मैयायो हासबेन्ड लाबोनायानो बुरजायैनो दंमोन आरोना लोगोफोर थालिरा ओमफ्राय आरो नै लाबोलायबाय जाख'नोनो हाया आङो इबो लाबोयो हासबेन्डआबो लाबोयो आइ बाबायाबो लाबोबाय थायो आंना थास' बिथुरिया मोनबायना मोनाखैथाय नै जाबायहाय खामगोनसो बाराबा नै रानजोब्बाय दैया जाबाय जि गोथाव नुबाय दैखौ आङो फोरानजोब्बाय आरोना संख्रि एसे लानोसै आं बानलु गोसा जाखादों खोमा एसे ज्रो ज्रो होदोंमोन आं देनानै होदोंमोन आं जानोसै लोगोफोर नै जेबो संस्लाबनो हायासै आं ओंखाम उखैथारबाय थास' बिथुरिजोंनो जाग्रोनोसै आरोना दायो ओंख्रिखौ माबा मोनसे संनोसै थास' बिथुरिजों मा होदों टमेट' गोथाव जादों गोथाव जाया जाबाय थास' बिथुरि गोरलै गोरलैथार बायना लाबोनायमोन आं बांसिन लाबाय दे थास' बिथुरिखौ नोंहा मालाय बोरमा आथिं सुप दङ मैयानि दा जानो गोनांबा गुदुं खालामसिगोन आङो जाथ'आनो हासबेन्डआ दासो उथिनानै दुगैखांदोयो आंहा दहाय फुङावनो उथिबाय दुगैबाय मैगं सायबाय ओंखाम संबाय भाजा एवबाय ओमफ्राय नै दा जाबाय गोथावथार जादों मा ओंख्रि संनांगौ ओमफ्राय ओंख्रिया मा दंमोन लाबोनाय माबा लाबोदों आलु फिसा लाबोदों जारि लाबोदों बायनानै ओमफ्राय मा लाबोदोंमोन टमेट' फिसा फिसाबो लाबोदों बायनानै ओमफ्राय मानि मुनिबो लाबोदों बिलाइखौनो जानांगोन माने थास' बिथुरिया मानो एसे गोथाव जायोहाय ना नों गोथाव मोनजायोना मोनजाया मोनजायो नोंना मालाय नोंनि फेभरेटआनो दंखायो
दिनै बोरमा ओंखाम जाखांनानै मुलि जाग्रोनोसै आं दालिखौनो जानोसै दालि संनानै मा एवनाय जायो टमेट' एवनाय जायो ना आलु फिसासो फ्राय खालामनाय जायो मैयानि बोरमा आथिं सुप ओमफ्राय नै बियो दासो संनाय थास' बिथुरिजों टमेट' जादो थास'आसो बरिया जादों थास'आ गोथाव जाबाय थास' बिथुरि गोरलै गोरलै दासो सिखारनानै दुगैनानै जाबाय आंहा नेनो हास्लाबासै मुलिबो जानांगौ नालाय जाग्रोथारबाय आं जाग्रोनो होनायखाय आंखौ नेबाय थाबाय होनबा फुंनि ओंखाम जाखांनानै दायो नै हासबेन्डआ दालि संनो नागिरदों आरोना थाव एसे हरनानै दालि एवगासिनो दे दै होदो हालदै संख्रि होबाय दालिखौनो संनानै दोनथोंसै आरोना दायो उखैबा जानांगौ दाथ' जाबाय एसे फुंनिखौ खान्थाया बे खान्था फिसायाव मैया ना दाखालि बयो अदाबाव दालि संदोंमोन ओमफ्राय गोसोम जानानै दं ओमफ्राय भाजायासो मा जागोन दालिथ' जानबाय र' दालि दा जानो गोनां माबा मोनसे एवनो हागोन ना आलु दं टमेट' दं बुट दं मटर दं जेखौ जानो गोसो बेखौनो दा जानो गोनाङाव एवना जानो हागोन ओंखामाथ' मोनखाबाय ओमफ्राय दहायनो संखादों आङो ओमफ्राय ओंख्रिखौ हासबेन्डआ जानबाय नै दालि ओंख्रिखौ